खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय। लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ आलायारन थियेटाराव गोसोम दागो नांबाय। बिगोमा आरो फावगिरिफोरजों दाङाबाजि जानायखौ मिथिना मोननाय जादों। बेथन मोनैनि थाखाय थियेटारनिफ्राय फावगिरिफोरा ओंखारबोनायखौ मिथिना मोननाय जादों। सावथुन मुलुगनि फावगिरि नेरसोन बसुमतारी आरो लीना बसुमतारीया बर' हारिमुखौ गोजौ थाखोआव दावगाहोनो आलायारन थियेटाराव फावगिरि जाहैदोंमोन। नाथाय गेजेर ससेयावनो देबोर नांबाय थियेटारनि बिगोमा आरो फावगिरि नेरसोन आरो लीनानि गेजेराव। थांनाय सानाव फावखुंगुर फावखुंग्रि लीना आरो नेरसोनखौ थियेटारनिफ्राय खारखोमादों होननानै ससियेल मिडियाफोराव नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय बेनि सायाव नेरसोन आरो लीना बिथांमोना गुबै खेंफोरथिखौ होबाय। थियेटारनि बिगोमाया सम मथे बेथनखौ होयैनि थाखायसो बिथांमोना थियेटार बिगोमानियाव सोंनानैसो थियेटारनिफ्राय ओंखारदों होननानै बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। आरिमु जोहोलाव गपाल स्वर्गियारिनि सारादुखौ मैया जोबलांबाय होननानै मिथिना मोननाय जादों। उदालगुरि जिल्ला दानसोरां रौता बागान गामिनि रुंसारि गपाल स्वर्गियारि बिथाङा हारिमुवारि मावसोमगिरि, खाम दामनाय, सेरजा हुनाय, सिफुं सुनाय फोरोंगिरि, मेथाइ सुजुगिरि, देंखोगिरि आरो देंखो हेगिरि, बर' एलबाम दिहुनगिरि, बिथोनगिरि आरो आदब गोनां केमेरा सामलायगिरि, सासे जाखांफुनाय मोजां मुसुखा महरगिरि गपाल स्वर्गियारिनि सारादुखौ मैया 28 जानुवारि 2024 आव खुंफुंलांबाय होननानै मिथिना मोननाय जादों। मख'जाथावदि बे सारादु खुंनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि भिजुएल नीलेशन दैमारी बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि सोद्रोमाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। सुबुं समाजनि मुगैथाव जाथाय गसाइगाव मोदाथि दैसायाव सासे जोनोम जागोदान गथ'साखौ बोखांनो मोननाय जादों होननानै मिथिना मोननाय जादों। गामसाजों फानफ्रेनानै दैसायाव गारहरनाय जाथाया गसाइगाव सहरनि साखाथियाव सोमजिदों। सोर सुबुङा बेबायदि आखलजों गथ'साखौ गारनानै गालांदों बेखौ रोखा मिथिनो मोननाय जायाखै। जाथायनि सायाव पुलिस बिफाना नायबिजिरगासिनो थानायखौ मिथिना मोननाय जादों। चिरां जिल्ला इन्टार डिनोमिनेसनेल आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै फेग्रा मुवा बेसादनिफ्राय जाखांफुनाय लाइमोनफोरखौ माबोरै गोजानाव थाहोनो हायो बेनि सायाव 2 नं टुक्राझार बाप्टिस्ट चार्चनि गिर्जायाव गुवारै सावरायनाय जथुम्माया जानानै थाङो। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी, आफादगिरि गर्जन मोसाहारि आरो चिरां जिल्लानि डिएसपि बिथांमोना। क'क्राझार सोनाब जनजाति बिधान सभा बियाबनि सिङाव गिबि मन्थ्रि लामा बिथांखिनि गेजेरजों दोंथाम लामा बानायनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। गिबि मन्थ्रि लामा बिथांखिनि गेजेरजों क'क्राझार सोनाब जनजाति बिधान सभा बियाबनि एमएलए रबिराम नार्जारिया पलासखान्दिनिफ्राय महिष बाथोन गामिसिम थांनाय लामा, दतमानिफ्राय मुकुलदां फारसे थांनाय लामा आरो धावलिगुरियाव लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननायखौ मिथिना मोननाय जादों। गोब्राब बेरामजों भुगिनांनाय बिटिआर सोरखारनि गारि सालायग्रा गंगा बाहादुर गिरिनो बिटिआर सोरखारा बेराम नायजानो 50,000 रांनि चेक गथायनानै होदों नखरनि सुबुंनो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिल गामिनि थागिबि बिटिआर सोरखारनि गारि सालायग्रा गंगा बाहादुर गिरि बिथाङा मोनसे गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दङमोन। बेरामनि फाहामथाय लाबाय थानानै नखरा रांखान्थियारि लोरबां जानानै फिसाजोआ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ खावलायनाय बादियै मैया बेराम नायजानो थाखाय सिएम रिलिफ फान्डनिफ्राय 50,000 रांनि चेकखौ मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा नखराव नुजाथिनानै गथायनायखौ नुनो मोननाय जादों। नेशनेल रड सेफटि मान्थ 2024 जों लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला हान्था-मेला बिफाना फ्रि आइ चेकआपनि सांग्रांथि होदों। क'क्राझार जिल्ला हान्था-मेला बिफाननि बानजायनायाव थांनाय सानाव क'क्राझार सोहोरनि इन्डियान अइलनि लांगोनायाव गारि सालायगिरिफोरनो बेसेन नाङालासे आइ चेकआप केम्प हाबाफारिनि गेजेरजों गारि सालायनायाव जाहाथे मोजाङै नायना गारिखौ सालायनो हायो आरो एक्सिडेन्ट जानायनिफ्राय रैखा जायो बेखौ बिथा खालामनानै फ्रि आइ चेकआपनि सांग्रांथि होदों। ओनसोलनि गासै गारि मटर सालायगिरिफोरा गारि सालायनायाव हेलमेट, गोख्रैयै गारि सालायनाय आरो फेग्रा मुवा जानानै गारि सालायग्राफोरखौ नोजोर होनो थाखाय क'क्राझार सोहोराव सिसिटिभि केमेरा लागायना होबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों क'क्राझार जिल्ला हान्था-मेला बिफाननि मावख'गिरि धजेन बसुमतारीया।
गोदान बोसोर जानुवारि दाना जोबनोसै गेजेराव साननैसोल' सम दंसै अब्लाबो बे समाव गोबां दोलो गौथुम आरो रायजो राजाफोरा गोदान बोसोरखौ बरायनानै रंजानायनि नामाव लावखार ओंखाम जानाया दासिमबो सोलिगासिनो दङ। थिग बेबायदियैनो मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि ओनसोलनि मिस्ट्रि एस'सियेसनाबो गावसोरनि मावसोमनि बिबान सोलायनाय हाबाफारिजों लोगोसे खुंग्रि ओनसोलनि सिङाव थानाय बुर दैलाम लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव लावखार ओंखाम जानाय हाबाफारिखौ लायो। जेराव बे एस'सियेसना गासै 42 सा सोद्रोमाफोरा रंजा बाजा बाहागो लाना लावखार ओंखाम जानायाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।